खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गिबियावनो आंनि नार्जारि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। दिनैनि गिबि खौराङाव दं। मैयानि खौराङाव मिथिनाय बादिब्ला जायफोरहा फिसाजो सानैल' दं बिथांमोननि थाखाय मोजां खौरां लानानै फैदों। बेनो जाबाय जायनि नखराव सानै फिसा हिन्जावफोर दं बि नखरा 15 लाख रां मोनगोन एबा मोननो हानायनि खाबु दं। बे खाबुखौ लाबोदों स्टेट बेंक अफ इन्डियाया। बे खाबुखौ नोंथाङा बेटी बचाओ बेटी पढ़ाओ बिथांखिनि गेजेरजों मोननो हागोन। बे 15 लाखनि खाबुखौ स्टेट बेंक अफ इन्डियाया फिसा हिन्जाव गोनांफोरनि थाखाय 7.6% सुद होनो थांखि लादों। जुदि नोंथाङा दानसेयाव बा दानफायाव 3,000 रां बेंक एकाउन्टआव जमा दोनोब्ला बे 7.6% सुदखौ मोननो हागोन। बेनिफ्राय 14 बोसोरनि उनाव मोननो हागोन 9,11,570 रां आरो जेब्ला रां जमा खालामनायनि समा जोबहैगोन अब्ला 15,22,221 रां मोननो हागोन। बेनि उनाव बै रांखौ मोननो थाखाय मा खालामनांगौ? गिबियावनो नोंथाङा खाथिसिनाव थानाय SBI बेंकआव सिदायै थांनानै फोनांजाब राहा खालामग्रोनांगोन। बेनि अनगायैबो अनलाइननि गेजेरजोंबो अनलाइन sbi.sbi लगइन खालामनानै बे बिथांखिनि सोमोन्दै मिथिनानै लानो हागोन। बेनि अनगायैबो पस्ट अफिसनि गेजेरजोंबो नोंथाङा बे रांनि मुलाम्फाखौ मोननो हागोन। आरो सुलुङाव मिथिनाय बादिब्ला नोंथांनि नखराव सानैल' फिसा हिन्जाव थानो नांगोन आरो नोंथांनि फिसाजोनि बैसोआ 10 बोसोरनि गाहायाव जानांगोन। अब्लासो नोंथाङा बेटी बचाओ बेटी पढ़ाओ बिथांखिनि गेजेरजों रांनि मुलाम्फाखौ मोननो हागोनखौ सुलुङाव मिथिनाय जादों। मैयानि सुलुङाव मिथिनाय बादिब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा गोजौ फरायसालिनि 9 थाखोआव फरायबाय थानाय फरायसाफोरनो 353 जन लाइमोनफोरनो बेसेन नाङि साइकेल राननानै होदों 31 नं बियाबनि MLA जयन्त बसुमतारी बिथाङा। बै 353 फरायसाफोरनो आसाम प्रज्ञान भारतनि स्किमनि जोहै बे बेसेन नाङि साइकेलखौ राननानै होदों होनना सुलुङाव मिथिनाय जादों। आरो जायफोर लाइमोनफ्रा साइकेल मोनबाय बै साइकेलखौ फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनायनि अनगा जेबो गाज्रि खामानियाव बाहायनाङा होनना खावलायदों MLA जयन्त बसुमतारी बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय। थेंक इउ।